इसोरा बाख्नाय जाथों गिबियावनो आं इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आं इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो फै इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि 2 करिन्थियारिनि chapter 1 verse 5 बेयाव बुंदों ख्रिस्ट'नि गोबां सैनांनाया जोंनियाव जेरै सफैयो बेबायदिनो ख्रिस्ट'नियाव गेदेर हेफाजाबखौ जों इसोरनिफ्राय मोनो जिसुनि मुङै जाथों आमेन। बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथां आरो आङो जोङो दिनैहाय जिसुनि अननाय खान्थियाव दिनै जोङो बे संसाराव जोङो दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै ख्रिस्ट'नि बुजानायजों ख्रिस्ट'नि जे सैनांनायजों जोङो गोजोनखौ जोङो मोनबाय बेसेबां जोङो इसोरखौ जोङो हामबाय होनांगौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो जोंनि पापनि थाखाय दिनै जिसुआ कालभारि क्रुसाव बियो क्रुसिफाइ बियो खालामबाय गावखौनो बियो बुलि होबाय मानि थाखाय मानोना दिनै नोंथां आरो आंखौ दिनै इसोरा बेसेबां अनो ख्रिस्ट'आ गोबांथार सैनांनायनि थाखाय जोङो गोजोनखौ जोङो मोनबाय फै दिनै जोङो इसोरखौ जोङो हामबाय होनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोंखौ सहाय होनो सोर दङ दिनै इसोरा दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मानोना दिनै जोंखौ इसोरा जोंखौ अनामोनब्ला दिनै जोङो बे संसाराव जोङो थानाय नङामोन दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दासिमबो बे संसाराव दङ मानोना दिनै इसोरा नोंथांखौ बेसेबां अनो दिनै जोङो जिसुनि सैनांनायाव जोंनो सुख जानायखौ जोङो मोनबाय दिनै ख्रिस्ट'आ गेदेर हेफाजाबखौ जों इसोरनिफ्राय मोनो बेबायदिनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो इसोरखौ जोङो बाख्नायदिनि इसोरखौ जोङो हामबाय हिन्दिनि मानोना दिनै नोंथां आरो आंनि थाखाय दिनै ख्रिस्ट'आ सैनांदों आरो बुजानांबाय आरो जोंखौ बासायबाय जोङो हामबाय हिन्दी आरो जोङो सानबावनो नांगौलिया जे दिनै इसोरा आंनि थाखाय बियो जेबो खालामाखै होननानै इसोरा नोंथांखौ अनो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन। नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो आसा खालामो नोंथांमोन गासैबो बेबायदिनो इसोरखौ अराय सम